खुलुमनायजों लोगोसे गासैबो मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे भिडियोआव आं बरायना लाग्रोनाय जाबाय। दिनैयो जोंनि बर' हारिनि गेजेराव जाफ्लेबाय थानाय माखासे थासारिनि सोमोन्दै स्पेसियली सावरायनाय जागोन। फार्स्ट अफ अल जोंनि बर' हारिनि गेजेराव मोननै जाथाया सोमजिबाय थायो, जाबाय थायो आरो जाबाय थानायखौ जों नुनो मोनो। बेनो जाबाय उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो गुबुन हारि नन ट्राइबेल एन्टि बड' हारिजों लाभ रिलेशनशिप खालामनानै हाबा जाहैनाय, दोनखारलांनाय। बे मोननै मेजर इस्युआ जोंनि बर' हारिनि गेजेराव जाफ्लेबाय थानायखौ नुदों। नोंथांमोना आंनि बुंलांनाय बा फोरमायनाय बाथ्राफोरखौ ए टु जेड बिजिरनायनि गेजेरजों आंनि बे भिडियोनि कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव। उन्दै बैसोआव हाबा जानायनि मोनसे मेजर नेगेटिभ इस्युआ जाहैबाय फिजिकेलि रिलेशनशिपखौ लानानै। फिजिकेलि मोनसे एट्राक्शन। बे फिजिकेलि रिलेशनशिपखौ मोननो थाखायनो बिसोरो मोनसे स्टेजखौ चয়েस खालामनो गोनां बायथ' जानानै फैयो। बे हाबा जानायखौ बिसोरा जेबो माने मिनिं गैया, जेबो मोनसे थांखि गैया जे फिउचाराव दाबायदि बैसोआव हाबा जानानै जों मा खालामहैगोन, माबोरैहाय जोंनि गथ' गथायफोरखौ जोङो माने गाइड खालामलांनो हागोन, जोंनि फिउचार प्लेनिंआ मा। बिसोर जास्ट फर फिजिकेलि रिलेशनशिपखौ मोननो थाखाय बिसोरो बे स्टेजखौ लानो गोनां बायथ' जानानै फैयो। आरो उन्दै बैसोआव जेसेबांखिनि हाबा जानाय लाइमोनफोर दङ, बे फिजिकेल रिलेशनशिपखौ मोनसे सिरियास साबजेक्ट महर लानानै बिसोरो हाबा जादोंमोन। आरो बिसोरनि फिउचाराव, बिसोरनि लाइफआव ओरैबायदि मोनसे प्रब्लेमा क्रिएट जायो मोनसे स्टेजाव फैयै फैयै। बे स्टेजाव बिसोर सानैनि गेजेराव खुनु मोनसे लाभनि एट्राक्टिभानो माने गैया जालाङो। आरो बे स्टेजनिफ्रायनो बैसोरनि साननाय हनायफ्रा माने चेन्ज जालाङो। आरो बेफोरबायदिनो लासै लासै ओरैबायदि मोनसे लेभेलाव थाङो माने गावनि लाइफ पार्टनारखौनो बिसोर माने सेटिसफाइड गैयै, सुखुयै मोनसे थासारियाव थानो गोनां बायथ' जानानै फैयो। आरो बे थासारियानो नैबे स्टेजखौ क्रिएट खालामो दिनैयो गावनि हिनजाव गथ' गथाय थासेयावबो गुबुन हिनजावखौ लाना खारनाय, दिनै गावनि हौवा गथ' गथाय थासेयावबो गुबुन हौवाजों खारफालांनाय। आरो बेफोरबायदि उन्दै बैसोआव हाबा जानायखौ जों होबथानांगौब्ला जोंनि बर' माहारिनि गेजेराव, बर' माहारियाव ओरैबायदि मोनसे गोख्रों नेमखान्थि दानांगोन, जाय नेमखान्थिनि गेजेरजों गोख्रोङै बे उन्दै बैसोआव हाबा जानायखौ जोङो होबथानानै लाखिनो हायो। बेराफारसेथिं ससियेल मिडिया प्लेटफर्माव जोंनि माहारिनि माखासे सुबुंफोरखौ, देरफुनाय लाइमोन हिनजावसा हौवासाफोरखौ ओरैबायदि माने गाज्रि लाइनै गाव गावखौनो, गाव गावनि इमेजखौनो, गाव गावनि फिजिकेलखौनो, गावबा गावनि प्राइभेट पार्टसफोरखौनो नेकेडै जों रायजो राजानि सिगाङाव ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेरजों शेयार खालामना लानाय, नायथावजायै माखासे डेन्स मोसानाय, नायथावजायै माखासे स्लें लेंगुवेज, गाज्रि सोदोब बाहायनायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ। दा बेफोर ससियेल मिडियानि गेजेरजों बैफोरबायदि गाज्रि थासारिया, गाज्रि माखासे नुथायफ्रा दिनै माबोरैहाय बांसिननिफ्राय बांसिन जाबोनो हमखो, बेनि गुबै आरो गुदि जाहोनफोरानो जाहैबाय दिनैनि बे स्टेजाव जोंनि बर' माहारिनि गेजेराव जाय सुबुङा, जाय मानसिया गाज्रियै गावखौनो गाव ससियेल मिडियानि गेजेरजों भाइरेल खालामनानै लानो हायो, बैफोरबायदि सुबुंखौसो जोंनि समाजाव, जोंनि माहारिनि गेजेराव क्रेडिट, इम्परटेन्ट, भेलु होनायखौ जोङो बांसिन नुनो मोनगासिनो दङ। आरो जाय सुबुङा गाज्रि भाइरेल जायो, बैफोरबायदि सुबुंखौसो साफा साफा सेलिब्रिटि महरै माने इनभाइट खालामनानै, आलासि महरै लेंहरनानै बिखौ रायजो राजानि सिगाङाव, पाब्लिकनि सिगाङाव स्टेन्ड खालामफैनानै माने इन्ट्रडिउस खालामनानै होनाय, सिनायथि होनाय आरो बिखौसो पाब्लिकनि सिगाङाव माने पारफरमेन्स खालामहोनानै माने मोनसे इन्जयमेन्ट, इन्टारटेनमेन्ट खालामहोनायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ। दा फार्स्ट अफ अल दिनै ससियेल मिडियानि गेजेराव जोंनि माखासे बर' हारिनि देरफुनाय इयुन जेनेरेसननि लाइमोनफोरा दिनै गोबांखौनो नुयो गाज्रि लाइनावल' माने भिडिअ कन्टेन्ट लाबोनाय, रिल्स भिडिअ खालामनाय, गाज्रि रावजों माने बाथ्रा बुंनानै भिडिअ लाबोनायखौ जों नुनो मोनो। दा बैफोर सोरखौ फल' खालामदों? थारैनो जोंनि हारिनि गेजेराव जालांनाय बबेबा मोनसे समनि गाज्रि ससियेल मिडियानि गेजेरजों भाइरेल जालांनाय सुबुंफोरनि आखुखौ दिनै बिसोर फल' खालामदों। आरो बैसोरनि आखुखौ लानानै बिसोरो दिनै ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेरजों गोसो बायदि दिनै भिडिअ पस्टफोरखौ शेयार खालामफैबाय दं। बिसोरनि गुबै थांखिया मा? है माथो आमखा थामखा ABCD मोनाबो थांनाय मोनसे समाव गाज्रि गाज्रि भिडिअ खालामनानै ससियेल मिडियानि गेजेरजों भाइरेल जालांदोंमोन, माथो बिसोरसो जोंनि गेजेराव माथो मस्ट इम्परटेन्ट साफा साफा सेलिब्रिटि महरै गनायथि मोनो, माथो जोंबो बेफोरबायदि जाबासो गनायथि मोनगोन। आरो दा समाव जोंनि माहारिनि गेजेराव ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेरजों जोंनि माहारिनि जायखिजाया सुबुङा गाज्रि भाइरेल जानो हायो, बैसो मस्ट इम्परटेन्ट जानानै दङ। आरो बेफोरबायदि सुबुंखौसो बांसिनै माने क्रेडिट होनायखौ जों नुनो मोनगासिनो दङ। दिनै बिसा बर' कालचार लाइन, बड' फिल्म इन्डास्ट्रिनि बाथ्राखौ जों जुदि बुंनो थाङोब्ला थांनाय मोनसे समाव बे बड' फिल्म इन्डास्ट्रिनिफ्रायनो सानैसो हिर' आरो हिर'इनफोरा गाज्रियै
नायथाव जायि लेभेलाव माने भाइरेल जालांदोंमोन आरो बैसोरनि भाइरेल जानायनि एगेन्स्टआव बड' फिल्म इन्डास्ट्रिनिफ्राय बिसोरखौ बयकट खालामदोंमोन आरो फैयै फैयै मोनसे स्टेजाव बैसोरखौ बड' फिल्म इन्डास्ट्रियाव लाफिननायखौ जों नुनो मोन्दों। दा बैफोरबायदि आखुनि माखासे मानसिफोरनि केरेक्टारखौ जोंनि माहारिनि माखासे देरफुनाय इयुन जेनेरेशननि लाइमोनफोरा दिनै फल' खालामो। बेनि गेजेराव आं नैबे बाथ्राखौ बुंगोन, गोरोन्थिया सोरनाव जाया, गोरोन्थिया बयनिबो लाइफआव जाफ्लांनो हागौ, नाथाय बेफोरबायदि थार्ड क्लास लेभेलनि गोरोन्थिया जाफ्लाङो बेखौ आं मालाबाबो गनायनो हाया आरो जोंनि माहारिनि इयुन जेनेरेशननि जायफोर देरफुनाय लाइमोनफोरा बैफोरबायदि आखुनि मानसिफोरजों थाफानानै खामानि मावगोन बैसोरनि स्वभाब चरित्रआबो बेफोरबायदिनो जालांगोन। जायनि थाखाय जोंनि माहारिनि गेजेराव दिनै जोंनि हारिनि देरफुनाय माखासे लाइमोन हिनजावसा गथ'फोरा देहा फालांगिरि खालामनाय हाबाफारियाव बांसिननिफ्राय बांसिन जालांगासिनो दङ आरो बेनि आन्दोआव जोंनि माहारिनिनो सोरबा लिडार दङ बै देरफुनाय हिनजावसाफोरखौ बे देहा फालांगियारि फिल्डआव लिडिं खालामग्रा आरो बै मानसिखौसो जोङो हमनो नाजानांगौ रायजो राजा नोंथांमोन। जोंनि भारत हादरनि कन्स्टिटिउसन आयेन बायदियै सासे सेंग्रा सासे सिख्लाया लिभ इन टुगेदार लिभ इन रिलेशनशिपआव थानो हायो, नाथाय जोंनि बर' माहारिनि दानानै दोननाय माखासे नेमखान्थि बायदियै आरो बे नेमखान्थिया बै जारिमिन समनिफ्रायनो दानानै सोलिबोनाय मोनसे नेमखान्थि। बे नेमखान्थि बायदियै जोंनि बर' माहारिनि गेजेराव सोरबा सासे सेंग्राया सोरबा सासे सिख्लाजों लिभ इन रिलेशनशिप लिभ इन टुगेदाराव मालाबाबो थानो हाया। नाथाय जों दिनैनि बे स्टेजाव नुनो मोनो जोंनि बर' माहारिनि गेजेराव माखासे सुबुंफोरा दिनै बिन्दास लिभ इन रिलेशनशिपआव थानानै जोंनि सुबुं समाजनि नोजोराव बिसोरो बिन्दास लाइफ लाक्जारि लाइफ बिसोरो दिन्थिगासिनो दङ आरो बैफोरबायदि सुबुङा जोंनि बर' माहारिनि दानानै दोननाय नेमखान्थिखौ दिनै बिसोरो लासिं सिं खालामगासिनो दङ। नाथाय अब्लाबो जोंनि बुहुमनि साफ्रोमबो बर' माहारिनि सुबुंफ्रा बेफोरबायदि माखासे नुथायखौ नुनानैबो एक्सन लानो हायाखै। दिनै जायखौ हादों बुंनो बेखौ बुंदों, दिनै जायखौ हायाखै बेखौ बुङाखै। दिनै जायफोर सुबुंफोरा जोंनि बर' माहारिनि नेमखान्थिफोरखौ क्रस खालामनानै दंगासिनो दङना बैफोर सुबुंफोरखौ बर' माहारिनि नेमखान्थिनि गेजेराव लानानै बिजिरनायनि गेजेरजों जोङो सल्भ खालामनानै होनांगौ। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? बेखायनो दिनैनि बे स्टेजाव जोङो गोबांखौनो बुंनाय नुदों, आमखाखौ मानो बुङाखै, थामखाखौ मानो बुङाखै, दिनै आंखौल' मानो बुंदों, हानायखौल' माने नोंसोर नारसिनो, हायैखौ नोंसोर माने सिरि थायो। बेफोरबायदि बाथ्राखौ जोङो खनले खनले खोनाबाय थानो गोनां बायथ' जानानै फैयो आरो बे बाथ्राया नंगौबो। जोंनि बर' समाजाव दिनै हानायखौ नारसिदों, हायैखौ सिरि दोनदों। बे बाथ्राया खिन्थु 100% सैथो आरो बे बर' माहारिनि नेमखान्थिनि गेजेरजों सोरनिबा माबा मोनसे बाथ्राखौ लानानै बिजिरदोंब्ला हानायखौल' नारसिननाय हायैखौ सिरि थानाय बिदि जानो मोना। समान मोनसे प्लेटफर्माव दोननानै मोननैखौबो समान नोजोरथि बोनानै बिजिरनानैसो सल्भ खालामनांगोन। इनि सोरखौबा हानायखौ नारसिननाय सोरखौबा हायैखौ माने सिरि दोननाय बेफोरबायदिबाथाय जानाय नङा आरो बेफोरबायदि स्टेजनि नेमखान्थिजों जोंनि माहारिखौ जों जुदि दैदेनलांबाय थायोब्ला फैबाय थानाय समाव जोंनि बर' हारिनि बिखायाव बांसिननिफ्राय बांसिन गुबुंले थासारिखौ जोङो नायलांबाय थानो गोनां जागोन। दिनै जोंनि बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव गोबाव समनिफ्रायनो जोंनि बर' बिमा माहारिफोरखौ एन्टि बड' नन ट्राइबेल हारिजों रिलेशनशिप लाखिनाङा, हाबा जाहैना होननानै गोबां बादा होबोगासिनो दङ आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायजोंनो मोनसे एवारनेस प्रग्रामफोरखौ लाबाय थानाय जायो आरो बे एवारनेस प्रग्रामफोरनि गेजेरजोंनो बेफोरबायदि माखासे इम्पर्टेन्ट बाथ्राफोरखौ माने फोरमायनानै होनाय जायो। नाथाय अब्लाबो जोंनि माहारिनि गेजेराव माखासे ओरैबायदि हिनजावफोर दङ बिसोरनाव कुनु मोनसे हारिनि बिमा माहारिनि सेन्टिमेन्टेलानो गैया। एसेबां हस्रि खावबोबाय, एसेबां बुजायबोबाय, एसेबां फोरमायबोबाय जे एन्टि बड' नन ट्राइबेल हारिनिफ्राय गोजानाव था, बिसोरजों रिलेशनशिपआव थानाङा। मानि थाखाय बुंदों, मा जाहोनाव दिनैसिमबो गाबख्रावगासिनो दङ आरो बेफोरबायदि माखासे गाज्रि थासारिफोरखौ नोजोर बोनानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा एवारनेस प्रग्रामफोरखौ लाखिबोबाय थादों। नाथाय अब्लाबो जोङो चेन्ज जानायखौ नुनो मोनदिया। मानि थाखाय दिनै बर' माहारिनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा बादा होबोदों, मानि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव बादा होबोदों? दिनै जोंनि हारिनि गेजेराव बैफोर सानैसो माखासे हिनजाव मानसिफोरा दिनैसिमबो सेन्टिमेन्टेल गैबावा। दिनै जोंनि बर' बिमा माहारिखौ बे एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि मानसिफोरा
रेप जिनाहारि खालामनानै बेसेबांबा जोन फोथैबोबाय बुथारबोबाय आरो बे एन्टि बड' नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा जेब्लायबो जोंनि बर' सिख्लाफोरखौ बर' हिन्जावफोरखौ नंखाय लाभ रिलेशनशिपनि लैथोआव गब'होनानै नंखायै फुस्लायनानै फिजिकेलि रिलेशनशिपखौ खालामबोबाय थायो आरो जेब्ला बिसोरो अहानाय बायदि मोनो मोनसे स्टेजाव सैमा अमा बायदि खालामनानै होखार हरफिननाय गोबां जारिमिन गोथां जारिमिन दिनैनि बे समावबो जेसेबांखिनि नन ट्राइबेल हारिनि मानसिफोरजों हाबा जानाय बर' हिन्जावफोर दंना सासेबो गोजोन गैया सासेबो सेटिसफाइड गैया हाबा जाखांनायनि उनावबो गथ' गथाय खांखांनायनि उनावबो गोबाङानो दिनै होखारजा हरफिनदों बेसे लासिंसिंनि बाथ्रा दा बेनि दुखुखौ जायफोर होखारजानानै हरफिनजादों जायफोर माने इउसलेस खालामजानानै बाहायजादों बैसोरसो मिथिसिगौ दायो बिसोर लाजियो गावसोरनि दुखुखौ बिसोरो जोंनि सिगाङाव फोरमायनो दायो लाजियो आरो गावसोरनि गोरोन्थिखौ बिसोरो बे लास्ट स्टेजाव दिनै बुजिनो मोनबाय बर' हारिनि बिखायाव जालांनाय माखासे गोथां जारिमिनफोरखौ सेन्टिमेन्टेल गोसोआव लाखिनानै जेब्लायबो बर' हारिनि फिसाफोरा सांग्रांथि एवारनेस प्रग्रामफोरखौ लाबोबाय थादों नाथाय अब्लाबो माखासे बर' फिसाफ्रा चान्स गैबावा साननो गोनां बाथ्रा रायजो राजा नोंथांमोन आरो जाय बर' हौवाफोरा नन ट्राइबेल हारिनि हिन्जावफोरखौ हाबा खालामोना बैसोरो बर' राव रायलायनो रोङै बिसिनि गथ' गथायाबो बर' बिमा रावखौ बुंनो रोङै बर' बिमा रावजों सोलोंथाइ होयै जों गोबांखौनो नुनो मोनो दा फार्स्ट अफ अल जोंनि बर' माहारियाव बर' बिमा माहारिनि माखासे हिन्जावफोरखौ गुबुन हारिजों हाबा जानायखौ होबथानायनि एगेन्स्टआव बाथ्रा बुंनायजों लोगोसे जोंनि बे बर' माहारिनि हौवा माहारिफोराबो फार्स्ट अफ अल गुबुन हारि हिन्जाव लानायखौ गारनांगोन आंना खिन्थु सिदा सादाखा थोंजों बाथ्रा बुंखाबाय आङो